ओमफ्राय नै लोगोफोर बिसोरखौ नुनानै आं एसे ओरै दावखोफिनसैलाय जिंदगी Hello everyone, good morning, खुलुमबाय लोगोफोर welcome back to my new vlog into this vlog channel आंनि to this vlog channel नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसे दिनै गोदान मुगायाव बर लानाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं आरो आंबो मोजाङैनो दं ओमफ्राय दा नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय आं दा मा खालामगासिनो दं ओमफ्राय लोगोफोर आंथ' भिडिअ होया बिराद गोबावसैमोन ओमफ्राय दिनैसो गैयाबाबो 2-3 मासो जाबायमोनदां आरोखि लोगोफोर ओमफ्राय आं दिनैसो नै भिडिअआव फैफिननाय जाबाय लोगोफोर नोंथांमोना जोबजासे नायलांबानो जाबाय ओमफ्राय दा नैबे मोनसे जायगायाव दंफैयो आङो फुंनि समाव माने आं मर्निं वाक खालामदों नालाय दिनैसो फार्स्ट टाइम मर्निं वाक ओमफ्राय ओरैनो एसे थाबायग्लांदों फुंनि ओमफ्राय नै लोगोफोर बै जाबाय भुटान हाजो बिराद मोजां नुदों फुं समाव नैबे जाबाय खुंग्रेब दैसा होननाय जोंनि एरियानि आरोखि ओमफ्राय बै सारि सारिया जाबाय भुटान हाजो आरोखि लोगोफोर साहाथिंजाय दङ बियो भुटान हाजो ओमफ्राय नै लोगोफोर आं थाबायफिनलायबाय ओमफ्राय हनै कालुआ सिगां सिगां दं आंनिफ्राय कालु हाग्रा नुजोबालै जायगाखौ ओमफ्राय नै माइ दुब्लिजों बिराद माइ माने सोमखांनायजों बिराद मोजां नुदों फुंनि समाव बै बिराद मोजां नुखाबायलै नै लोगोफोर हाजोखौ बिनि गाहायावनो फैलाव माइ दुब्लि कारेन्ट पस्ट लारि लारि माइ सोमखांनाय सारि सारि ओमफ्राय बिनियाव नै गयाबो रानजोबबावबायसो दाख्लैसो गायदोंमोन नालाय बे गयखौ दा रानजोब्बाय सान्दुंआदि अभारमोन ना ओमफ्राय नै अखा हानायाथ' बावाखै उनावसो हादों बे गय गायनायनि सप्तासेसो उनावसो अखा हादों ओमफ्राय बिनि सिगांथ' आजां गाजां सान्दुं ओमफ्राय दा नैबे गया रानजोब्बाय आरो गायगोदानमोन मेंङोलै लोगोफोर माने प्रेक्टिस माने अयभास गैयाना ओमफ्राय दिनैसो फार्स्ट टाइम बिराद मेङो थाबायनायानो साबसिन माने थाबायबा बारा मेङा नालाय खारबाथ' बिराद मेङो ओंखायनो थाबायगासिनोसो आं लोगोफोर या ओरै होहाबथारनोसै न'मोनै थांसै लोगोफोर ओमफ्राय नै मालाय ना नायगासिनो खखानि बेसे बुरजा मोनखो गैया मालाय ना नायगासिनो दं ना नांनाय सम जाबायना लोगोफोर ओमफ्राय ओंखायनो दा फुङाव दुब्लि बारियाव मानसिफोर नुयो आरो बिरादनो खखा सानानै दोननाय मानाय फुं समाव नायफैयो नालाय ओमफ्राय नै माइआबो बिराद मोजां जाबाय जेबो हासार होनाङा जोंनिथिं माइआव नेचारेल जाखायो ओमफ्राय मर्निं वाक खालामग्राया हनै फैबावबायसो आरोबाव खारदोब्रा बिसोरबो मर्निं वाक खालामदों माने आं बिसोरखौ गारखुनानै मर्निं वाक खालामहैदोंमोन नालाय दा नै होसो होसो फैथारबाय या नोंबो मर्निं वाक खालामदों बाबा मैखि दंजोबो जोंना दावरसोलायलायदों ओमफ्राय नै लोगोफोर बिसोरखौ नुनानै आं एसे ओरै दावखोफिनसैलाय थाबायफिनबावबाय न'आव हाबहैथ'वासै आरोखि लोगोफोर Kalua, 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 kalua.
थै खालु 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 Betul betul betul. Hucu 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 hucu. Baba. Baba. Hucu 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 hucu. Delay. Delay. Đây, mình play về đây. Bir. Kubam. Ôi, Kubam. Hucu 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 hucu. Pak. जिंदगी एक सफर है सुहाना जहाँ कल क्या हो किसने जाना Halo logofer, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव आरो फिन खनसे बरायनानै लाग्रोबाय। स' दिनैनि भिडिअ'आ जाहैबाय लोगोफोर मर्निं वाक खालामनाय। बिमा बिफा फिसाला फिसालाया जाबाय मालाय आखाइयाव बानायदों मर्निंवाकखौ। ओमफ्राय नै दा लोगोफोर थाबायै थाबायै मर्निं वाक खालामनानै न'आव सफैबाय ओमफ्राय आं दा नै न'आव हाबफैबाय आरोखि लोगोफोर नोंथांमोना नायलांबानो जाबाय न' मोनफैबाय कालुवानि सफैगोनांसो दंबावो बाप ओमफ्राय दा लोगोफोर न'आव हाबफैबाय दा गिबियावनो मोखां सुग्रोना लानोसै ओमफ्राय मोखां सुनानै साहा लोंग्रोना लानोसै अब्ला नोंथांमोना नायलांथ'बानो जाबाय।